सानजा सोनाब साहा खोला हुल्लु हुल्ला गासै दिगियावबो बड'लेण्ड खौरां फुंमोनानि सानजौफुनि बेलासेनि अराय बुब्लि बड'लेण्ड खौरां अफिस थानाय समावबो ओरैनो न'आव थानायावबो फैयो जों लानानै गासै खौरां बड'लेण्डनि जों पहेरादार बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरां। खुलुमबाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ फिन बरायबाय। दिनै 17 मार्च 2019 दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ UPPL हान्जानि 5 नं क'क्राझार बियाबनि बेजाथि UG ब्रह्मखौ तामुलपुराव बरायदों। 8 नं मंगलदै समस्तिनि UPPL नि जानानै MP बिसायख'थि गेलेनो ओंखारनाय प्रदीप कुमार दैमारी बिथांखौ उदालगुरि जिल्लायाव बरायदों। नेशनेल ट्राइबेल्स बुक फेस्टिवल आरो 35थि जोनोम सान खुंफुंनाय जादों। दिनै फुंनि 10 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द टुरिजम दावबायथिलियाव बुहुमनि देरसिन बाथौ थानसालिनि खुन्थियाखौ गायसननाय जागोन। चिरां जिल्लानि उलुबारि थुरिबारि इउनिट एबसुनि लांगोनायाव दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजा बायदि बायदि दामनाय देनाय फोरोंथाय मावबादा सोलिगासिनो दङ। सुबनखातानिफ्राय निकासिसिम थांनाय लामायाव सासे हिन्जावसानि सोलोंथायारि फोरमानलाइफोरा गोमादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। UPPL हान्जानि 5 नं क'क्राझार बियाबनि बिजाथि UG ब्रह्मखौ तामुलपुराव बरायदों। मैया थांनाय 14 मार्च खालाराव तामुलपुर गयबारि बियाबनि तामुलपुर जिल्ला UPPL UG ब्रह्म बिथांखौ मोनसे बराय जुथुमनि गेजेरजों बरायनाय जायो। किन्तु माब्ला गिखो 1991 सनाव जेला 9 जन MLA देरहालांबाय सासे MP देरहालांबाय होमबासो गभर्नमेन्टआ साननो बाध्य जाबाय बिसोर मोनसे बिराद गिदिर शक्ति आरो 1993 सनाव शक्ति खालामबाय। एखे घटना 2001 सनाव जादों। 10 जन MLA देरहालांदों सासे MP देरहालांदों। 2003 आव हाग्रामाया दिनै दुगा दुनानै लाया मालाय मा जानो। बे 10 जन MLA आ जुदि देरहालाङामोनबा बिदि शक्तिया जायामोन। बे शक्तिया जानानै फैदों। बराय मेलावनो बिथां ब्रह्मखौ बरायो तामुलपुर ब्लक UPPL आ। बेनि अनगायैबो तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय दखरा आरो दालाय UPPL आ बिथां ब्रह्मखौ बरायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला तामुलपुर दखरा बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो तामुलपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथां ब्रह्मखौ बरायनाय जायो। 23 एप्रिलाव जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो UPPL हान्जानिफ्राय टिकेट मोननो हानाय उरखावगोरा ब्रह्मआ मेलनि गेजेरजों बिसायख'थियारि बिबुंथि लाखियो। नबकुमार सरनियानि सोमोन्दै बिथां ब्रह्मनि बिबुंथिया ओरैबादि। আমি স্পষ্টভাৱে কৈ আছোঁ যে ইয়াত জ্বলন্ত বড় সমস্যা এটা আছে। এটা সমাধান নোহোৱাৰ কাৰণে শান্তি আহিব। তো ইয়াতে স্থায়ীও এটা সমাধান আমি বিচাৰোঁ আৰু ইয়াত চব জনগোষ্ঠীৰ সহযোগিতা আমি বিচাৰোঁ। আৰু তাৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীও 2014 চনত এই প্ৰতিশ্ৰুতি প্ৰদান কৰিছিল। নৱকৰণীয়া BTC ভংগৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে, গাঁও গঠনৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে। बिथां ब्रह्मआ बिबुंथिनि गेजेरजों हाग्रामानि सोरखारखौ सोंखारिदों। हाग्रामा महिलारी बहुत धৰণৰ प्रतिश्रुति प्रदान কৰিছিল 5 বছৰত একোই কৰিব নোৱাৰিলে। তাৰ কাৰণে আজি আমি নতুনকৈ আমি ৰাজনৈতিক দল গঠন কৰি পেলাই ওলাই আহিব লগা হ'ল। मा थांखिजों UPPL दला बिसायख'थियाव बाहागो लानो सानदों बेनि सोमोन्दै बिथां ब्रह्मनि बिबुंथिया ओरैबादि। লগতে আমি দুৰ্নীতিৰ বিৰুদ্ধে এখন যুঁজ দিছে, এটা যুঁজ দিছে। হাজাৰ হাজাৰ কোটি টকাৰ BTC আদি দুৰ্নীতি চলি আছে, তাৰ তদন্ত হোৱা নাই। এই কথাটো আমি কোৱা নাই। CAG-য়ে কৈছে, KG কৈছে। KG নিজৰ ৰিপৰ্টত স্পষ্টকৈ উল্লেখ কৰি কৈছে যে BTCৰ প্ৰতিটো বিভাগতে দুৰ্নীতি আছে, হাজাৰ কোটি টকা। তাৰ তদন্ত কৰিবই লাগিব আৰু শান্তি স্থাপনৰ কামে আমি চেষ্টা কৰিম। জনগোষ্ঠীৰ মাজত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মাজত এটা ভাতৃত্ববোধ যাতে ঘূৰাই আহে তাৰ কাৰণে ৰাজনৈতিকভাৱে আমি কাম কৰিব লাগে। সেই প্ৰতিশ্ৰুতি লৈয়ে আমি আগবাঢ়ি যাম। तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 8 नं मंगलदै समस्तिनि UPPL नि जानानै MP बिसायख'थि गेलेनो ओंखारनाय प्रदीप कुमार दैमारी बिथांखौ उदालगुरि जिल्लायाव बरायदों। बरायनाय मेलखौ उदालगुरि विष्णु राभा ख्रिस्टि संघआव खुंनाय जायो। बे मेलाव बिथां दैमारीखौ उदालगुरि जिल्ला UPPL खौ लाफानानै गुबुन गुबुन गौथुमनिफ्रायबो बरायनाय जायो। बरायनाय हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै बिथां दैमारीखौ बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। उदालगुरिनिफ्राय रिंसार मुसाहारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
नेशनल ट्राइबल बुक फेस्टिवल आरो 35थि जोनोम सान खुंफुंनाय जादों। बर' रोंग्रा जथुम आरो साहित्य अकादेमिनि जथाय बानजायनायाव नेशनल ट्राइबल बुक फेस्टिवलखौ खुंनाय जादों। खुंफुंथायाव मदद बावफादों कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेज अरां। 15 मार्चनिफ्राय 17 मार्चसिम खुंनाय हाबाफारियाव हादोरनां ट्राइबेल बिजाब फोरबो बेखेवनाय आरो बिसम्बि लोगोसे गुबुन गुबुन बिजाब बेखेवनाय फोरबोनि नुथाय मोसानाय सावगारिया ओरैबादि। मेलनि बराय बिबुंथि लाखियो डॉक्टर उत्पल हाजं, प्रिन्सिपाल कलागुरु विष्णु राभा डिग्री कलेज अरां। मेलखौ बेखेवो डॉक्टर मंगल सिंह हाजवारी बिथाङा। बेखेवनाय बिबुंथियाव बिथाङा बर' रोंग्रा जथुमनि मिशन 2020 नि बागै बिबुंथि होयो। बर' रोंग्रा जथुमा फरायथौआरि थांखि लानानै इन्डोनेशिया हादरनि बालिद्वीप आरो भुटाननि टिम्फु दावबायहैनाय खौरांखौ फोरमायथियो। बावैसो समनि उनावनो जुन दानाव इउरप हादरमानि नर्वे हादराव दावबायहैगोननि बाथ्राखौ फोरमायथियो। बेखेवनाय मेलाव बोराइ बाथौनि गुमुर आरो बाथौनि गोहो होनाय डॉक्टर मंगल सिंह हाजवारी सुजुनाय बिजाबखौ बेखेवो। बेखेवनाय मेलावनो आं बर' सिख्ला लिरगिरि सुस्मिता बसुमतारी देग्लायनि उन्दै लिरगिरि बान्था मोननाय बिजाब रेबग्रा लाइसि नैथि बिसान राखाव बसुमतारीनि खिरखि सेराव लिरगिरि श्रीधर बसुमतारी बिथांमोन सुजुनाय बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। चिरांनिफ्राय एबेन बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दिनै फुंनि 10 रिंगायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द टुरिज्म दावबायथिलियाव बुहुमनि देरसिन बाथौ थानसालिनि खुन्थियाखौ गायसननाय जागोन। बेवहाय धोरोम बासियालासै बयखौबो बाहागो लानो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावथि नेहाथारि आनन्द बसुमतारी बिथाङा बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। चिरां जिल्ला उलुबारि थुरिबारि इउनिट एबसुनि लांगोनायाव दामनाय देनाय खाम सिफुं जथा सेरजा बायदि बायदि दामनाय देनाय फोरोंथाय मावबादा सोलिगासिनो दङ। बे मावबादायाव बर'नि धोरोमारि दामनाय देनाय मोसानाय फोरोंथाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला उदांस्रि आफादनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ बानजायनाय जादों। बाक्सा रुपहिनिफ्राय मने लिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। सुबनकाटानिफ्राय निकासिसिम थांनाय लामायाव सासे हिन्जावसानि सोलोंथायारि फोरमानलाइफोरा गोमादों। मैया थांनाय 0 मार्च खालारनि फुंनि 10 निफ्राय 12 रिंगायाव थरायना जेवारि बसुमतारी होननाय सासे हिन्जावसानि गासै फोरमानलाइफोरा गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। फोरमानलाइफोरा जादों HSLC, HS आरो डिग्री कर्सनि गासै अरिजिनेल डकुमेन्ट्स। बाक्सा सुबनकाटा ओनसोलनि दक्षिणकुसि गामिनि रबिराम बसुमतारीनि फिसाजो मि जेवारि बसुमतारीनि गासैबो फोरमानलाइफोरा सुबनकाटानिफ्राय निकासिसिम थांनाय लामायाव गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जेवारि बसुमतारीया गासै डकुमेन्ट्सफोरखौ फट'स्टेट खालामनो लांदोंमोन। फट'स्टेट खालामखांनानै साइकेलजों फैनाय समाव हाखु दाखुआवनो डकुमेन्ट्सफोरा गोमानो मोनो। सुबनकाटा ओनसोलनि सोरबा सुबुङा जेवारि बसुमतारीनि फोरमानलाइफोरखौ मोनदोंब्ला 9365664715 एबा 6900741439 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। नङाब्ला गाहायनि बिथिङाव दैथाय हरनो खावलायदों। थङा जाबाय मिस जेवारि बसुमतारी, बिफानि मुं रबिराम बसुमतारी, गामि दक्षिणकुसि सिरिजबारि, लाइजामखौ सुबनकाटा डिस्ट्रिक्ट बाक्सा, पुलिस स्टेशन बरबरी। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।